खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन्सआव आं अरुण ब्रह्म गिबियावनो आं गासैबो प्राइम 24 हेडलाइन्स नायगिरि बिथांमोननिसिम गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। दायो आं दंफैयो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सानजारि नोगोरनि सिङाव थानाय हस्तिनापुर गामिनि जाय गामियाव सिगां गिबिसिन 60 बोसोरनि सिगां रायजो जाफैजेननाय बे ओनसोलनि हाग्राखौ सिफायफैजेननाय सुबुंखौ बिथांमोना जिहेतु खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेनगिरि बिथांमोना दिनै बैसागो फोरबोनि सिगां बैसागो फोरबोखौ फालियैनि सिगां बिथांमोना गेदेमा बिथांमोनखौ जिहेतु गोदोनि जाय बिथांमोना बे ओनसोलखौ बा दानि थाबाय थानाय ओनसोलफोरखौ आगान होफैजेनदोंमोन बिथांमोनखौ मान होनायजों लोगोसे बरायनाय फोरबो बे बरायनाय फोरबोआव गोबां माहारियारि आफादफोरनि बिथांमोन दंफैयो। बे बिथांमोनजों लोगोसे सानजारि नोगोरनि दैदेनगिरि आफादगिरि आरो लोगोसे नेहाथारि आरो मावथि सोद्रोमा बिथांमोनखौ लानानै दिनै बे बरायनाय हाबाफारिखौ बे समाव फालिदों। दिनै बिथांमोना मा थांखि लानानै बे बरायनाय हाबाफारिखौ लादों आरो बेजों मा मेसेज होनो सानदों रायजो राजाफोरनिसिम बा उन्दै जोलैफोरनिसिम मा मेसेज होगोन बेखौ जोङो बिथांमोननिफ्राय माखासे बाथ्रा मिथिनो थाखाय दा नाजादों। गिबियावनो प्राइम 24 हेडलाइन्सआव नोंथांमोनखौ बरायग्रोनाय जाबाय आरो बे समाव दिनैनि जिथु बरायनाय हाबाफारि बे बरायनाय हाबाफारिया नोंथांमोननि मा थांखि आरो बेजों मा नोंथांमोना मेसेज होनो सानदों गिबियावनो सानजारि नोगोर खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै नोंथांमोननिसिम गोजोननाय बावहरग्रोनाय जाबाय। दा जोङो आङो थारिखखौ एक्जेक्ट गोसोआव गैला मोनसे जों एक्जिकिउटिभ जिरायनाय जादोंमोन जोंनि आनसलिकआ बे आनसलिकआव जोङो माखासे खोथाफोरखौ सानलायनानै सावरायलायनायजों जोङो जिहेथु जोंनि समाज सिबियारि गोदोनिफ्राय जाय गामिया नै सिमेन्ट सानजारि नोगोराव नैबे हस्तिनापुर गामियानो गोजामसिन आरो बेफोरबायदिनो जोंनि आनसलिकनि सिङाव जेसेबां माने समाज सिबियारि हाग्रा एवस्रांनायनिफ्राय लानानै समाज सिबियारि जाथिनि थाखाय हारिनि थाखाय मावबोनाय बिथांमोननि जों मोनसे डाटा कालेक्सन खालामनाय थांखि लानानै बिथांमोनखौ मान बावनायनि मोनसे हाबाफारि लादों। दा बे हाबाफारि लेखायै दिनै गिबि सान बे गिबि सानाव जोङो हस्तिनापुर गामिनि मानगोनां बानेस्वर बर' आरो बिथांनो बिसि आनाव बर' बिथांमोनखौ जोङो गिबि मान बावजेननाय जादों आरो दंबावो बे गामियावनो 1962 बे समाव बे गामिया जोनोम बे समावनो फैजेननाय आरो बिथांमोननिफ्राय जों खुगानिफ्राय खोनानो मोन्दों बेखौबो जोङो बे दाननि गेजेरावनो बिथांमोननि गेजेराव बे बैसागो दाननि गेजेरावनो बिथांमोनखौबो जोङो मान बावफैगोन। लोगोसे जोंनि सानजारि नोगोराव गासै बर' गामिया गं 40 दङ। बे गं 40आव जोङो जेसेबां बैसो गोरा समाज सिबियारि दङ बिथांमोनखौ जोङो मान बावनायनि मोनसे हाबाफारि लादों। जोङो बे बैसागो दाननि गेजेरावनो बिथांमोनखौबो मोनसे डाटा लानानै मान बावनाय हाबाफारि लादों आरो जोङो मानखौ दिनैनिफ्राय बावजेनबाय। जों बिदिनो गाबोन समफोर फारि फारि बावलांबाय थानाय थांखि लादों आरो जों बेखौनो मेसेज होनो सानदों जे जाय बिथांमोना जोंखौ गामि हाग्रा एवस्रांनानै गामि बहाय फैजेननानै जोंनो गामि दाहोनानै जोंखौ बे जायगायाव खांदों बाबुनानै जों देरबाय। दा बिथांमोन बायदिखौ माखासे जोंनि उन्दै समनि मानसिफ्रा उन्दैनि साननि मानसिफोरा सिनाया। गतिके जोङो दिनै बेफोरबायदि हाबाफारि जिहेथु लादों गोदोनिफ्राय हाग्रा दानस्रांनाय समाज सिबियारि समाजनि जाथिनि थाखाय मोजां मावबोनाय बै सुबुंफोरखौ जोङो जोंनि गोदान जोलैफोरनो जोङो सिनायथि होनो बा मेसेजखौ हरनो सानदों। बे समाव आरो फंसे बाथ्रा जों मिथिनानै लाबावगोन जाय सानजारि नोगोरनि नेहाथारि मनज बसुमतारी बिथांनिफ्राय बे जिहेथु जोंनि गेदेरखौ जों मान होनाय बे मान होनायजों लोगोसे दा नैबे ओनसोलनि जिहेथु थासारि दानि जिहेथु जोङो गोदोनिफ्राय जोंखौ बिथांमोना बे जायगाखौ खस्थ'नि गेजेरजों दिनै बे पर्जायाव लाबोबाय। दा साखोन सिखोन जोंनि ओनसोला ओरैबायदि समायना गेरेमसा हारि बर' हारिया रायजो जाबाय दं। बे समाव बिथांमोननिसिम मा मोनसे गोजोननाय बावनो सानो दा दिनैनि थासारिखौ नायनानै बिथांमोननिसिम जोबोद गोजोननाय बावनांगोन जिहेथु बिथांमोना बेयाव हाग्रा दानस्रांनायनि समनिफ्रायनो जिखिनि समाजनि खामानि मावबोबाय दिनैसिम आरो बिथांमोना पुब जनाय आरो पश्चिम जनाय पन्सायत दंमोन बै समाव बिथां आनाव बर' बिथाङा पश्चिम जनायनि काउन्सिलरमोन
गोदोनिफ्रायनो थारमाने समाजनि खामानिखौ मावबोदों आरो बानेस्वर बर' बिथाङाबो पन्सायतनि मोनसे समनि बे मिसामारा पन्सायतनिनो प्रेसिडेन्टमोन आफादगिरिमोन गतिके बिथांमोना जोबोद माने समाजनि खामानि मावबोदों आरो बिदिनो आरो बोसोनबो होबोदों बोरै समाजखौ जों बिथांमोननिफ्रायनो माने मा बुङो बेखौ बिथांमोननि बोसोन बायदिनो जों माने खामानिखौ सालायलांबाय दं आरो दा बिथांमोना जोबोद जोंखौ बोसोन होलांबाय दं आं बेखिनिखौनो बुंबाय आरो बे समाव बिथांमोननि जिथु बोसोन आदर्शफोर नेम निथिजों जोंनि जितु बर' रायजो राजाफोरनि थांना थानायाव बेसेबांसिम मुलाम्फा जागोन होननानै सानो बिथांमोननि जिहेतु नेमखान्थि आदर्श गोदोनि बोराय बुरैनि सोलिनाय आयदा खायदा बे जोंनि दानि दिनाव बेसेबां जोंनो खामानि होगोन होननानै सानो बेखौथ' जोङो मा बुङो गिदिरनि जि बोसोन बेखौथ' जों मानिनानै सोलिनांगोन बे गिदिरखौ मानियाब्ला जेबो जाया गिदिरा जेब्लाबो एक्सपिरियेन्सा बारा जाखायो नङा होमबा बिथांमोननि बोसोनखौ जों मानिनानै सोलिलांनांगोन आरो उन जोलैफोराबो बिथांमोननि बोसोनजों सोलिलांबा माने समाजाव मोजां खामानि मावनो हागोन बेखौ आं आसा खालामो आरो बे समाव सासे जोंनि साखाथियावनो थानाय गेदेमा सासे बिथांनिफ्रायबो जों मिथिनानै लानो नाजागोन बिथाङा धेमाजि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम नि भाइस प्रेसिडेन्ट बे बिथांनिफ्राय जों फंनैसो बाथ्राखौ जों मिथिनानै लानोसै दानि उन्दै इयुन जोलैफोरनि जिहेथु थासारिया गोबां बेले बेजेयाव फैनायखौ जों नुनो मोनदों मानो होनबा दिनैनि जिहेथु फरायनायफोरबो बेथ' उन्दैया गेदेरखौ मान होनायनि गेजेरजों दिनै फैबाय थानाय बैसागो फोरबोआ जोंनि खाथिनिफ्राय खाथि मोनफैदों जों हयथ' दिनैनि गथ'फ्रा बेखौ मिथिया जे जोङो गेदेरखौ मानो मान होनांगौ दिनै धोरोमारि हिसाबै जोङो मान होनाया जोंनि धोरोमनि गिबि खामानि जों धोरोमाव बेखौ लाजेननाय जायो बे समाव दिनै उन्दै गथ'फोरनि थाखाय दिनै बैसागो फोरबोनि सिगां नोङो बे जोंनि मानिलायनायनि सायाव मा बुंनो सानो खुलुमबाय गिबियाव प्राइम 24 हेडलाइन्सनिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावग्रोबाय दा बे फोरबोनि गेजेरजों दा जों बेखौनो मिन्थियो बेखौनो जों फोरमायनो सानदों जे जों दिनै जेब्लाबो गिदिरखौ मान होनांगोन गुरुखौ मान होनांगोन फोरोंगिरिखौ जों सिबिनांगोन आरो जायफोर जोंनि हारिनि गेदेमा बिथांमोना जोंनि माखासे हाबा मावलांबाय बिसोरखौ सिबिनायजों लोगोसे जोंनि इयुन जोलैयाबो जाहाथे जेब्लाबो गिदिरखौ सिबिनानै गिदिरनि मोजां मावलांनायफोरखौ नोजोर होनानै खामानि मावलांगोन बेफोरखौ जों मावजालांनो लुबैदों दा बे हाबाफारिखौ जों बेनि थाखायनो मावनाय जादों गोजोननाय बेनो जादोंमोन दिनैनि गोजोनथाव रादाबा मानोना जोंनि बे ओनसोलनि गिबिसिन रायजो जाफैनाय जाय रायजो जाफैनाय समाव बे जायगायाव जिहेथु जिब जुनारनि अनगा जेबो गैयामोन बे समावनो जाय गेदेमा बिथांमोना जोंनि दिनैनि जिहेतु थासारिखौ नायनानै जिहेतु जोंखौ बेयाव आलो गोजोनै रायजो जाहोनो खाबु होनायनि गुबै बिहोमा होगिरि बिथांमोनखौ सानजारि नोगोर UBPO आफादनि दैदेनगिरि बिथांमोना मान होदों बेयो जोबोद जोंनि गेजेराव बाख्नायथाव आरो गोजोनथाव होननानै जों बेखौ गनायना लानांगोन गोजोननाय थाबाय प्राइम 24 हेडलाइन्सनि गासैबो नायगिरि बिथांमोननिसिम आरो लोगोसे दैदेनगिरि दिनैनि बरायनाय हाबाफारि लागिरि बिथांमोननिसिम गोजोननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै प्राइम 24 हेडलाइन्सनिफ्राय बिदाय लाबाय गोजोन्थों।